खाम्फाया UPPL दोलोआव फैखो नोंथांमोना साननैसो नेबाय थादों। प्रमद सारजों सावरायनो होनना थांनायावनो बिथांमोना आंखौ जर जबस्तियै जइन जाहोदोंमोन। बिथांमोना जर जबस्तियै जइन होदों आरो बायदिसिना खोथा बुंहोदों होननानै सिबिनाल' नङा हाजार हाजार बेबायदिनो सानफ्रामबो गोबां मानसिफ्रा CM सारनि खाथियाव थाङो। दा CM सारनि खाथियाव थांदों होननानै बैफोर मानसिफोरखौ सोरखौबा जर जबस्तियै जइन होदोंमोन नामा? 15-20 लाखसो थाखा गारदों होननानै मिथिदों आरो बिनि उनावहाय 4 खालार खालि जिहेतु काउन्टिंआ जागोन आरो BPFनि देरहानाया जिहेतु BPFनि थाखाय कनफार्ममोन 100% हिसाबै बिथाङा मैसो जाहोनो थाखायबो सोगोमसार बर' एबा सिबेन बर' बिथाङा BPFआव थानाय UPPL आव थानाय बिनि जेबो फाराग गैया बा जेबो फारागथि जाया। खारन 2020 मायथाइयावबो सिबेन बर'आ BPFआवनो दंमोन। बे 2020आवबो जोङो कक्लाबारि समस्तियाव देरहादों। 2021 मायथाइ बिधान सभानि जि बिसायख'थि बे बिसायख'थियावबो सिबेना BPFआव दंमोन। बेवहायबो जों कक्लाबारि समस्ति हिसाबै UPPLआ गोबांथार भटआव देरहानो हादों। बेबायदिनो 2022 मायथाइ जितु कक्लाबारि बाइ इलेक्शन बे समावबो सिबेना BPFआवनो दंमोन आरो बे 2022 मायथाइयावबो जोङो UPPL हिसाबै कक्लाबारियाव गोबांथार भट लानानै देरहादों। बेबायदिनो 2024 मायथाइ एबा थांनाय जितु पार्लियामेन्टारि इलेक्शन बे टाइमावबो सिबेना BPFआवनो दंमोन। अब्लाबो जोङो कक्लाबारिनिफ्राय UPPL हिसाबै गोबांथार भट लानानै BPFखौ फेजेननो हादों। दा बेनि ओंथियानो जाबाय जे सिबेना BPFआव थायो UPPLआव थायो बिनिफ्राय जेबो फारागथि गैया, बियो जेबो फेक्टर नङा। दा बुंनांगौ खोथाया नैबेसो, बिथाङा बुंदों जे प्रमद बर' सारनि खाथियावहाय माखासे खामानिनि खोथा लानानै बिलनि खोथा लानानै रायलायनो थांदोंमोन। बेवहायनो बिथांमोना जर जबस्तियै जइन होदों आरो बायदिसिना खोथा बुंहोदों होननानै। दा खोथाखौ खोनानानै सिबेननि जानानै एक्सुवेलि आङो लाजिनोसो ओंखारदों। दा जियानो जा प्रमद बर' सारा BTRनि सासे CM हिसाबै बिथांनि खाथियाव थिखादारफ्रा थाङो, थिखानि खोथा लाना बिलनि खोथा लानानै रायजो राजाफ्रा थाङो, माखासे ओनसोलनि समस्याफोरखौ लानानै। सिबेनाल' नङा हाजार हाजार बेबायदिनो सानफ्रामबो गोबां मानसिफ्रा CM सारनि खाथियाव थाङो। दा CM सारनि खाथियाव थांदों होननानै बैफोर मानसिफोरखौ सोरखौबा जर जबस्तियै जइन होदोंमोन नामा? दा खुनु दिनथ' बेफोरबायदि जाफेराखै। दा आं बेखौनो बुंगोन, दा सिबेन बिथांखौबो जर जबस्तियै रावबो जइन होनो हाया, जर जबस्तियै रावबो खोथा बुंहोनो हाया। दा बिथाङा मा गोसो जानानै थांदोंमोन आरो मा गोसो जानानै फैफिनखो बे बिथांनि पार्सनेल बाथ्रा। थेवबाबो मोनसे खोथाखौ आं बुंनो नागिरदों जे थांनाय 2020 मायथाइनिफ्राय कक्लाबारियाव UPPLआ देरहानायजों लोगोसेनो UPPLआ सरकार दानायनि उनावहाय कक्लाबारिनि जितु पार्टि BPF पार्टिनि जितु थासारि बेयो जोबोद गाज्रि जानानै दङ। बेवहाय पार्टिनि एक्टिभिटिस लाखिनांगौनि थाखाय थाखा फैसा खरस खालामग्रा जायफोर सिगां रायजोनि बिजाथिमोन बिथांमोनाबो बिनिफ्राय जानगाराव दङ हिसाबै गावसोर बुंनाय बाथ्रा जे कक्लाबारि ब्लक BPFनि दैदेनगिरिफोरा माखासे लोगो दं हिसाबै बिथांमोनानो बुंनाय बाथ्रा जे पार्टि एक्टिभिटिसखौ कन्टिनिउ खालामनांगौनि थाखाय सिबेन बर' बिथांखौ मेनेज खालामनो होदों एबा थाखा फैसा खरस खालामनो होबोबाय थादों गोलाव समनिफ्राय होननानै मिथिदों आरो बिनि बिनिमयाव 2025 सनाव बिथांनो केन्डिडेट होगोन होननानै बुंबोबाय थादों होननानै बेखौ मिथिनाय जादों। बेबायदिनो थांनाय 2024 मायथाइनि जितु पार्लियामेन्टारि इलेक्शन बेवहायबो सिबेन बर' बिथाङा 15-20 लाखसो थाखा गारदों होननानै मिथिदों आरो बिनि उनावहाय 4 खालार खालि जिहेतु काउन्टिंआ जागोन आरो BPFनि देरहानाया जिहेतु BPFनि थाखाय कनफार्ममोन 100% हिसाबै बिथाङा मैसो जाहोनो थाखायबो 4 खालार खालि रेडि जानानै दंमोन होननाय खोनादों मिथिदों। दा जोबथारनायाव जिहेतु BPFआ जेनबाय
गोबां थाखा खरसबो जाबाय दा बिथाङाबा मा गोनो गोथो सानदोंमोन बे हिसाबैसो बिथांखौ जइन जाहैदोंमोन होननानै जोङो खोनादों आरो गुबै बाथ्राया जाबाय मा सिबेना सोर नामजों मानसिजोंथ' आङो मोनथिफेरानोमोन दाखालि UPPL आव जइन जाबाय होननायावसो निउसाव नायनानै नुबाय मानसिखौ जे बिथांखौनो जे सिबेन होननानै बुङो बेदिनखालिसो मोनथिदों दा जियानो जा खोथाया नैबेनो सिबेना BPP आव थायो UPPL आव थायो बिनि थाखाय मोनबो फारागथि जानाय नङा अबयसे BPP आ जिहेतु आं दहाय बुंनाय बायदिनो पार्टी एक्टिभिटिसखौ कन्टिनिउ खालामनांगौनि थाखाय थाखा फैसा बाहायग्रा मानसि गैया हिसाबै बिथांखौ बाहायबोबाय थादों आरो बिनि बिनिमयाव बेनो 2025 मायथाइयाव केन्डिडेट होगोन होननानै बुंदोंमोन दा गुबै खोथाया जाबाय मा आं नैबे खोथाखौ साननानै मोनदों 2025 मायथाइयाव BPPनि थासारिया जुदि मोजां जायोब्ला बे कुनु दिनावबो टिकेट मोना सिबेन बर'आ बिथाङा गावनो लिरनानै लाथों जुदि थासारिया गाज्रि थाबाय थायोब्ला दा थानाय बायदिनो केन्डिडेटआ बेनो जागोन आरो थासारिया बेबायदिनो थाबाय थागोन ओंखायनो जानोबो हागौ सिबेना केन्डिडेट बे गिदिर बाथ्रा नङा बेखिनियानो लकेल एमसिएलएआबो नारानाथा लांनानै बिथांखौ सैदों होननानैबो बुंदों कक्लाबारि ब्लक BPPनि आफादगिरि बिथाङा दिनैनि दिनाव रावखौबो नारा नाथा जरदबस्थ लांनानै जइनिं खालामहैनो हाया कक्लाबारिनिफ्राय क'क्राझारसिम मानसिखौ जरदबस्थ गारियाव थिखांनानै लांनो हायो नामा 2 जुन बुधबार खालि आं बिटिआरनि CM प्रमद बर' सारखौ लोगो हमनो थांदोंमोन आरो लोगो हमनायनि गुबै थांखियानो जादोंमोन जे आंहा आगोलाव BPPनि दिनाव स्किम मावनाय दंमोन 40 लाखनि बे स्किमनि बिलनि थाखाय आङो प्रमद सारजों सावरायनो होनना थांनायावनो बिथांमोना आंखौ जर जबस्तियै जइन जाहोदोंमोन आरो आं बिथांमोनखौ बुंखादोंमोन आंथ' दिनै जइन जानो होननानै फैयाखै आं खालि सावरायनोसो फैदों बेयावनो बिथांमोना आंखौ जर जबस्ति खालामनाय जादों आरो किसुमान बाथ्राखौ बिथांमोना आंखौ बुंनो थिननायलाय आं किसु बाथ्राफोरखौ आं बुंनो गोनां जादों जेरै आं BPPखौ गाज्रि मोननानै आं दिनै UPPL आव जइन जाबाय बे बाथ्राखौ बिथांमोनानो बुंनो होदोंमोन बेखायनो आङो दिनै आगोलावबो आं BPPनि गोबां खामानि मावबोबाय हिसाबै दिनै आं BPPखौनो गारनो हाया बेखायनो आं दिनै फिन BPPआवनो फैफिननानै आगोलनि बायसायैनो खामानि मावगोन होननानै आं दिनै BPPआव फैफिननाय जाबाय बिथांमोना बेफोरखौ जेबो सावरायालासिनो आंखौ डाइरेक्ट गामसा गावसोरनि आर'नाइ फालिखौ गानहोदों बेफोरखौ खुनु सावरायनायानो जायाखैमोन आङो फैबाय थानाय समाव BPPनि आगोलनिफ्रायनो जिहेतुके आं BPP कर्मिखा दाबो BPPनि जानानै आं खामानि मावलांबाय थागोन आरो उनावबो मावलांगोन आंजों लोगोसे रुबुल राभा होननाय गथ'खौबो बिथांमोना जर जबस्ति सोफादों नाथाय आंजों गासै 7 बे 7निनो लास्टआव आं 3 गथ'खौ जितुके आं जइन जानो होननानै थांखायाखैमोन लिंलाङाखैमोन बिसोरखौ आङो साइडआव दोनखानाय जादों आरो ओरैनो जोङो फुजानि उन सिगां मोनसे मेगा जइनिं प्रग्राम लाखादों अब्लाबो माखासे जोङो बासि लिडारफोरखौ लाबोनानै दिनै आंनि बे थाग्रा थावनियावनो जइनिंनि हाबाफारिखौ दिनै लानाय जादों गोजोननाय मोन्दों दिनै UPPL दोलोखौ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि बानजायनाय बा दैदेननायाव जि सान्थि गायसननो हादों जौगाथायखौ पेरेलेलि जोङो गासैबो बिथिङावनो जोङो लाबोनो हादों बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा खुसिजों UPPL दोलोआव BPF आरो कंग्रेसखौ नागारनानै जोंनियावहाय UPPL दोलोआवहाय जइन जाफैदों गतिके बेनिख्रुइ साबसिन सासे पलिटिसियाननि गोरबोआव मा थानो हाबावनो बेनिख्रुइ साबसिन रंजानाय जोंनि माव बिथांखिफ्रानो पलिटिक्सजों गासिबो सोमोन्दो दं हिसाबै सासे पलिटिसियान हिसाबै गोजोननाय मोनदों दा नोंथाङा जे बुंदों फैबाय थानाय समाव काम्पा बर'नि न' खाथियावनो जइनिं हाबाफारि लागोन बेवहाय माबायदि BPPनि 600निफ्राय 700 जइनिं प्रग्राम दङ आरो बेखौ आं बिथां काम्पा बरगयारिनि नसुं खाथियावनो लानो थाखाय थियारि जानानै दङ जों थाग थियारि जानानै दङ अब्लाबो नैबे फुजा सफैनायखाय टेकनिकेल प्रब्लेम एसे जाबाय दङ थेवबो फुजानि सिगांनो लानो थाखाय जोङो थियारि जानानै दङ जोङो नायनि आरो हायाब्ला फुजानि उनाव लानाय जागोन 600निफ्राय 700 जागोन गतिके
BPF हिसाबै जायफोर हार्डकर केडारथार खाम्फा बरगयारि बिथांखौ नागारनो हायै बिथांमोना थाबावगोन मानोना दिनैनि दिनाव चन्दन ग्रुप आरो हाग्रामा ग्रुप BPF जाखाबाय चन्दन ग्रुपनि मानसिफ्रा दिनै जोंनि 14 नं चिरां दुवारल' नङा गुबुन गुबुन जायगानि चन्दन ग्रुपनि मानसिफ्रा टटेलि चन्दनखौ सापर्ट खालामनानै हाग्रामा महिलारि बिथांखौ नागारबोखाबाय आरो बे जोंनि इन्टारनेल सर्सनिफ्राय मोननाय आरो बावैसोनो आं बुंखादों दाखालिबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे आं खाम्फा बरगयारि बिथांखौबो खावलायदों गाहाम समखौ ओरैनो फलाय खालामनानै दालाथों मानोना खाम्फा बरगयारि बिथांनो एमपिनि टिकेटखौ होनानै बिथांखौ राजनितिक भाबे बा अर्थनैतिक भाबे कमप्लिटलि माने गुदियाव दाननानै बिथांखौ खोख्लैनायनि मोनसे षड़यन्त्रसो गतिके गेलेनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु खाम्फा बायदि सासे दैदेनगिरिखौ राजखान्थि भाबे फोजोबनायखौ जों लुबैया बे जाय पलिसिखौ हाग्रामाया लादों जेरै गोबां दैदेनगिरिखौ बिथाङा जोगारदों नोंथाङा जुदि नायोब्ला जोंनि कार्बि आंलंनिफ्राय फैनाय जनमोहन बसुमतारी ना मामोन बिथांखौ जेरै बिथाङा जोगारदों जाय BNPखौ जनमोहन बायदिया मोनसे समाव रोहो रोहो खालामदोंमोन BPFखौ रोहो रोहो खालामदोंमोन बेफोरबायदिखौ मैया खैफोदनि टाइमाव जोगारनानै बिथांखौ माने बेकबनखौ सिफायनानै दोनदों हाग्रामाखौ चन्दन ब्रह्म बिथांखौ सिफायना दोनदों गोबां लिडार दङ जाय लिडारफोरखौ कमप्लिटलि माने रुट आउट खालामबोगासिनो दङ गतिके बे बेलायाव बिथांमोना निस्सय सांग्रां अब्लाबो जों वेलकाम खालामदों जोंनिफ्रायबोथ' केन्डिडेटआ थाखासिगोन सियरखा आरो जोंखौ UPPL दोलोखौ दिनै BJPआ सापर्ट होनानै क'क्राझार समस्तिखौ देरहासार होनायनि थाखाय UPPLनि थाखाय मोनसे बिथांमोना सापर्ट होनायनि प्लान लाबाय बे कनफार्म गतिके जोंनि देरहानायाबो कनफार्म दिनै समस्त बिटिआरनि जाति जनगोष्ठिया UPPL दोलोनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथांनि मोखांखौ नायनानै जेरै जाक-जमक बा लैहोर लैहोर फैदों बेनिख्रुइ साबसिन बाथ्रा थानो हाया ओरैनो गोनो गोथो जानानै गैथ्रा होनब्लाबो बिथांमोननिया 20 to 25% दंबावो BPFआ खिन्थु दा बिथांमोना आरो स्प्लिट जाबावबाय चन्दन ग्रुप आरो हाग्रामा ग्रुप हिसाबै चिरां जिल्लायाव जेराव खाम्फायानो दैदेनगिरि हिसाबै खाम्फाजों निस्सय सापर्टार दं मानोना हि इज ए भेरि गुड लिडार एमंग द BPF लिडार्स गतिके खाम्फा हिसाबै मानसि थाखागोन आरो जेब्ला MP इलेक्सनाव खाम्फाया जेननायाथ' 1000 times% माने माबा दंखायो रोखाखा जेननायनि उनाव खाम्फाया UPPL दोलोआव फैगोन नोंथांमोना साननैसो नेबाय थागोन